कारिगाव दालाइसा एबसुआ सानसोरां नार्जारिनि 22थि मुंख्लं सान फालिदों। सानसोरां नार्जारिया मोनसे समनि कारिगाव दालाइसा एबसुनि सासे गोख्रों मावथिमोन। हरनि समाव लेखा फरायफुबाय थानाय समावनो सानसोरां नार्जारिखौ दुखुनांथावै खाबु लाना दुथां सुबुंफोरा न' सिङावनो गावथारना गालांदोंमोन। सानसोरां नार्जारिया बर' हारिनि थाखाय ओनसोलनि सुबुंफोरजों गोबां सोमोन्दो लाखिनानै गावनि जा रोंगौथि दं गिनाय लाजिनाय मेंनायखौ दोनथ'नानैब्लाबो कारिगाव दालाइसा एबसुनि गाहाय नेहाथारिनि बिबान लानानै गोबां बाख्नायजाथाव खामानि मावबोदोंमोन। नाथाय मेगन गोसाफोरनि नोजोराव गोग्लैनांना दुखुनांथावै अबथिरा जिउ गोमानाङो। दिनै सानसोरां नार्जारिनि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै बिथांनि मुंख्लं खाम्फायाव बिथांनि गोजोन जिउमानि थाखाय दुखु फोरमायनाय बादियै गोसोखांनानै कारिगाव दालाइसा एबसुनि बिबानगिरिफोरा बिबार बावदों। बे हाबाफारियावनो दालाइसा एबसुनि गासै बिबानगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गुन गोनां सुबुंफोराबो बाहागो लादोंमोन। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 600035767223 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।